पासवार्ड कस्टिउम चेन्ज मा जादुआ जाफ्लाना फैदों नोंलाय ड्रेस सोलायनानै रोदा गैया बिजौ गैया मा बुंलाबाय थाखोब्रा सार आं माथो जेबोखौनो बुजि मोनासै साला दसे सिगाङावसो सासे मानसिनि नङा सार नों थांनिनो थिरिथा मोनथिगौ दसे सिगाङाव सार बै दसेखौ दहायबो बुंखांबाय बै उननि ससेखौ बुंदोब्रा आच्छा आंनि पस्टखौ खावना लाबोनानै एसेबां नादान जाफादों नोङो साला सालायबायसै माने सार सिखावा पुलिसखौ पकेट मारि दोनबाथाय एसे आलादा खोनायो नालाय खुगाया बन्द' खालाम आंनि पस्टखौ बहा दोनखोमाखो खुगाजों बुंनो हाया नामा नोङो सारनावबो माथो गन्डगल दंलै दसेबा खुगा मुथुनो होयो दसेबा बुंनो होयो बिमाखौ मोनथारलै सार आं नोंनि जेबो बेसाद खावाखै खावाखै नै बे सुन्दरिखौ आं हाबा खालामनो मोनथो खावमाराखै ना खावाखैलै सार दे थांदो दे ओइ गोरान खावाखैनो थुदो सार Yeah.